खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजो सरकारा थुनलाइयारि पेन्सन मोनगिरि सा 23 थुनलाइगिरिफोरखौ बरायदों। बरपेटा र'डआव हादर नाङारि बिमा राव परिषदनि 7थि थुनलाइयारि जथुम्माया थुंगेबाय। जमदुवार आरो कसुगाव मण्डल बीजेपीनि मावखुलिखौ बेखेवदों पबेश कलिताया। रेवनाथ रेड्डीया तेलेंगानानि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाबाय। गुवाहाटीआव 3.5 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदों। क'क्राझार कमार्स कलेजनि न'ब्लाङाव एबसुनि दैदेनगिरि मेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिसपुरनि जनता भवनाव बृहस्पतिबारखालि आसाम सरकारा आसामनि गासै सा 23 थुनलाइयारि पेन्सन मोननो हानाय लिरगिरि एबा थुनलाइगिरिफोरखौ बरायदों। मख'नो गोनांदि बर' रावजों लिरनाय थुनलाइगिरि फारियै चैताराम बसुमतारी आरो प्रतिमा नन्दि नार्जारिनो देग्लाय 2023 मायथाइयाव आसाम सरकारनि थुनलाइयारि पेन्सन होनाय जादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दि देग्लाय गेदेमा लिरगिरि चैताराम बसुमतारीया गथ' गथायनि सल'बाथा सुजुनानै 2018 मायथाइयाव गथ' थुनलाइयाव साहित्य अकादेमि बान्था मोननो हादोंमोन आरो गेदेमा आइजो लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया गसाइनि गोजोन नोजोर बिजाब सुजुनानै देग्लाय 2023 नि गथ' थुनलाइयाव साहित्य अकादेमि बान्था मोननो हादोंमोन। मेंनो रोङै गेदेमा सानैया बर' राव थुनलाइ सुजुनायाव गाव गावखौनो बावसोमबोदोंमोन आरो दिनै आसाम सरकारनिफ्राय गनायथि महरै थुनलाइयारि पेन्सन मोननो हानाया बयखौबो गोजोननाय होदों। आफां आसामनि फालांगियारि नोगोरनि बरपेटा र'डआव हादर नाङारि बिमा राव परिषदनि 7थि थुनलाइयारि जथुम्मा। बे हाबाफारिनि जागायनायाव आलारि बाथि फोजोङो आसाम रायजो आफादनि आफादगिरि प्रमद रन्जन साहाया। आसाम रायजो कमिटिनि आफादगिरि प्रमद रन्जन साहाया आफाद दैदेननाय बे मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो रायजो आफादनि नेहाथारि समीर चक्रवर्तीया। बे मेलाव बाहागो लानानै सेन्ट्रेल कमिटिनि नेहाथारि भक्त गपाल दासआ बुङोदि इन्टारनेशनेल मादार टां परिषदनि मोनसे हाबाफारियाव गासैबो बिमा रावनि चर्चा आरो फोसावनायनि बाथ्रा साननाय जायो। थिग बेबायदिनो मादार टां परिषद कमिटि पश्चिम बंग, आसाम, त्रिपुरा, महाराष्ट्र, झारखन्ड, दिल्ली आरो बांलादेशआवबो दङ। बेनि उनाव सेन्ट्रेल कमिटिनि खुगा लाइसि उडानखौ बेखेवनानै होयो आसाम रायजो कमिटिनि आफादगिरि प्रमद रन्जन साहाया आरो समीर चक्रवर्तीनि जथाइ सुजुनायाव दिहुनजानाय आबुं खन्थाइ प्राचीखौ बेखेवो त्रिपुरा रायजोनि मादार लेंगुवेज परिषदनि आफादगिरि सुभाष दत्तआ। बे हाबाफारियावनो गावनो लिरनाय खन्थाइखौ सा 30 खन्थाइगिरिफोरा फरायथियो। बे हाबाफारियाव डक्टर पबेश पाटगिरि, शेख रहमत उल्लाह, लक्ष्मी पाठक, रतिकान्त देखानो, ब्रजनाथ शर्मा गोसोखां बान्था 2023 आरो सुनील कुमार साहा, मीनू सामन्त सरकार, सपना साहा आरो डक्टर गौरीशंकर भट्टाचार्यनो हेमंत बिश्वास गोसोखां बान्था 2023 खौ गथायनाय जायो। बे हारिमुआरि हाबाफारियाव बागुरुम्बा मोसानाय, रबीन्द्र मोसानाय आरो कच राजबंशी मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। बेनि अनगायैबो मेथाइ रोजाबनायबो दिन्थिफुंनाय जादों। मोसागिरि आरो मेथाइ रोजाबगिरि गासैनोबो आगर फालि, मान बिलाइ आरो मेडेल होनानै मान बावनाय जायो। थिग बेबायदिनो त्रिपुरा, पश्चिम बंग आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानि मादार लेंगुवेज काउन्सिलनि सोद्रोमाफोरनोबो आगर फालि, मान बिलाइ होनानै मान बावनाय जायो। बिटिसि ओनसोलावबो बीजेपी दोलोनि बिथाखौ गोरा खालामनो थाखाय गुबुन गुबुन मण्डलफोराव मावखुलि बेखेवनानै होनाय बायदिनो बृहस्पतिबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार आरो कसुगाव मण्डल बीजेपीनि मावखुलिखौ आसाम रायजोनि बीजेपीनि आफादगिरि पबेश कलिताया बेखेवनानै होयो आरो फैगौ समाव बेफोर मावखुलिफोरनि गेजेरजोंनो बीजेपी पार्टिया गोख्रों खामानि मावगोन होननानै फोरमायो। फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबखौ जेरैखि जाया देरहानांगौनि थाखाय बीजेपी आरो इउपिपिएल दोलोआ गोख्रों खामानि मावगोन होननानै फोरमायबावो आरो बे मावखुलिखौ बेखेवनानै होनायनि थाखाय बीजेपीनि रायजोआरि आफादगिरि पबेश कलिताखौ साबायखर बावहरो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिनारिया। कांग्रेस दलनि दैदेनगिरि रेवनाथ रेड्डीया तेलेंगानानि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाबाय।
रेप्टार रेड्डीजों लोगोसे गासै 60 एमएलएफोराबो मन्त्रि सभानि थाखाय समायखिरा लादों। डेपुटी गिबि मन्त्रि महरै पार्टी बिक्रमा माल्लुआया समायखिरा लादों। बृहस्पतिबारखालि हायद्राबादनि एलबी स्टेडियामाव जानाय बे समायखिरा लानाय हाबाफारियाव कंग्रेस प्रेसिडेन्ट मल्लिका अर्जुन खारगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, कर्नाटकनि गिबि मन्त्रि सिद्धारामाया आरो डेपुटी गिबि मन्त्रि DK शिवकुमार, हिमाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि सुखबिन्दर सिंह सुकु आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि तेलेंगाना आयेन आफादनि गासै मोन 119 मासिनि जायगायाव गासै मोन 64 मासिखौ कंग्रेस दोलोआ मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो भारत राष्ट्र समिति दोलोआ गासै मोन 38 आरो BJPआ मोन 8ल' आरो AIMIM दोलोआ मोन 7 मासियाव देरहासारदोंमोन। बृहस्पतिबारखालि फुंबिलि समाव गुवाहाटीआव 3.5 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदों। बांग्रिं मावदोंब्लाबो नाथाय जेबो खहा जायाखै। अब्लाबो नाथाय आथिखालाव आसामाव गले गले बांग्रिं मावनाया नोजोर गोग्लैदों। 7 दिसेम्बर 2023नि फुंबिलि समाव मावलांनाय बे बांग्रिंआ 5 किल'मिटार गोथौनिफ्रायनो बुहुमखौ सोमावग्लुंदों होननानै मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बारग' एबसुनि दैदेनगिरि, बारग' बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बारग' NDFBनि दैदेनगिरि, बारग' BLTनि दैदेनगिरि आरो बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' दैदेनगिरिफोरनि जथुमखौ क'क्राझाराव थानाय कमार्स कलेजाव खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनग्रोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया आरो बर' दैदेनगिरिफोरनि जथुमखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। BTR आरो BKWSC गावखुंथायनि गेजेरजों बर' हारिखौ मोनसे गोख्रों हारि दानाय आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै खुंनाय बर' दैदेनगिरिफोरनि जथुमखौ मासि लानानै दैदेनो जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया आरो बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा BTR आरो BKWSC गोरोबथानि आथिखालनि थासारि आरो दफा मावफुंनायनि सायाव गुवारै फोरमायनायजों लोगोसेनो गोरोबथा बायदियै BTRनि समष्टिया गासै गं 60 जागोन, बेयाव सोरबा राजखान्थिगिरिफ्रा खर' सानांगौ गैया होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे सावरायनायावनो मिरु एबसुनिफ्राय गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि आरो गोबां मावथिफ्रा बाहागो लानायजों लोगोसेनो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो सानसुमैफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसार खालामो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।